Hai logoफोर बयनिसिमबो आं खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे दिनै भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जेबोथ' ओरैनो कन्टेन्ट गैया थेवबो ओरैनो ब्लग बानायनानै भिडिअ बानायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो दिनै सुनिबार नालाय हाफ क्लास जादोंमोन ओमफ्राय दा ओंखाम जानोसै आरो गथ'फ्रा गासिबो ओंखाम जानो थांजोब्बाय दा लोगोफोर जों दर फांबाय नामा एक्सेल दर सोर फांखो लोगोफोर मा होनो गाजर sak मुला साकनि बानायनाय जादों ओमफ्राय आङो मुला फुफैबाय आरो बे मुलानि थिंफोरथार बड़ा नहीं हुआ है मुलायानो उसुखुसु नै मुलायानो एफा फिसा फिसा नुनायावल' गेदेर नुयो जेबोआनो गैया माथो नुनायावल' बेसेबां गेदेर नुयो सं खारैयानो गैया इयाव जाबाय खोमा जागालो हाय लोगोफोर नै जोंहा मिसि आंजो बलामगुरियाव थांनो नागिरदों आरो जोङो ओमफ्राय नामथादो लोगोफोर नै मिसि आंजो मा होनो थाबायनानै फैगासिनो आरो बलामगुरियाव थांसै बैनो बिनो बैलै ससे थांनाय फाख्रिबा गिदिरा बेलासिनि लायलामथादो लोगोफोर लोगोफोर खाथिनि शिब मन्दिराव खुलुमनो होननानै फैबाय आरो ओमफ्राय आङो आथिं सुनानै लाग्रोनोसै Ini apa sih?